खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय लोगोफोर आं दिनै नै बे मंगलदै दरं रिजर्टआव फैदों तो आं मानि थाखाय फैदों नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर तो बिदिब्ला जों दरं रिजर्टआव हाबनिसै लोगोफोर सफैबाय बेलाय लोगोफोर नै नाय फै आंना फिसालायाबो फैदों फिसालाया मा होनदों लोमजादोंमोन ना बारा मोजां जायाखै थेवब्लाबो माने बिराद फैनो लुगैनानै फैबाय फिसालाखौबो लाबोफादों बेलाय आंनि फंबायनि गारियावनो फैदों जोङो नायदो तो दसे उनावनो नोंथांमोना मानो फैदो नुगोन आरो दा नै पुरा फुजानि जगारफोरखौ माने माबादों गारिनिफ्राय बरनबाय रेडि खालामहैनोसै दा फुजाया जागोन गोजौआवसो लोगोफोर तो नायलांबाय थादो मा फुजा सोरनि नुलांगोन आरो आं दरं रिजर्टनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनि लांगासिनो दङ बेवहाय दङ शिब बिग्राय आंनि फंबाय पुजाराम ओमफ्राय लोगोसे आंनि फिसाला लोगोफोर तो बेखिनियानो दरं रिजर्टनि भिउआ एसे आरो नायलांदो जा हायो दिन्थिलांनोसै जों लानानै थांबाय थानोसै बोथोरा बिराद मोजां जादोंमोन नाथाय दायो अखा जागोन नामाथाय लोगोफोर एकदम दोमैलुलु जाबाय जों हाबहैनोसै आरो गोजौआव लोगोफोर नै गोजौआव बेबायदि बिराद डिसिप्लिन एकदम साफा फुजानि जुगार मेंबायनो नै आंना फिसालायाबो नै एकदम पुरा एसि ना गोजांबायनो लोमजानायालाय देहाया बारा थिग नंखाया तो बिमाया लाबोनाय जिखौ जोमबाय नै सिगां आंनि बिनानावनि 7 दाननि ओंखाम जानाय 7 दाननि फुजानि मोनसे भिडिअ होदोंमोन आङो सिगांनि ब्लगाव तो बै बिनानावानो माने गथ' मोनबाय दिनै 7 दान जालायबाय तो बे 7 दान सोलिबाय थानायावनो माने आंनि बे बिनानावनि फिसा आयंनो ओंखाम दिनै फार्स्ट ओंखाम दौगोन आरो तो बिनि थाखाय नै बेवहाय फुजा खालामगोन फुजा खालामनायजों लोगोसे ओंखामखौ दौगोन बिनि थाखायनो दा लाहार फाहार खालामगासिनो दङ आंना बिनानावा फैगासिनो दङ जों सफैग्रोबाय आरो जोंनि गारिया बेलाय नै जोंना राजकुमारा मोनफैबाय लोगोफोर बेलाय नै बिनानावनि फिसाला आंनि आयं ओइलाय मादैयाबो दादायाबो सफैबाय ओइ दिनैनिफ्राय नोङो ओंखाम मोनजासिगोन ना आबा बिस्कुट मोनजासिगोन ओंखाम मोनजासिगोन अंशुमाना एकदम माने बेफोर जोंख्लाब जोंख्लिबफोरखौ बिलुन साजायनायफोरखौ नुनानै बिराद नायदिंबाय ओइथिं बिमाया लांलायबाय बिराद नायदिंगासिनो नै न'खरनिफ्राय सफैनानै जबाय आरो फैबावगोन सानैसो बारा गिदिर खालामाखै आरो ओरैनो न'नि गोजा जास्ट माने नियमखिनिखौ खालामनानै जाहोनो होननानै बेखिनिखौ खालामदो आरो बिमाया बामनानै लाबाय थादो माने बिराद नायथिंदो बिराद मोजां मोनदों बियो फैनानै थान्दा बिनिफ्राय आरो एसे जोंख्लाब जोंख्लिब लाइटफोरखौबो नुदोंना गोजौआव बेबायदि लाइटफोरखौ नुनानै बिराद मोजां मोनदों जासिगोनानो Om Namo Shivaya, Samstaya Karanaya Hatame
गायत्री छन्दवग्नि देवता सर्व परमाणं देवी निगय अपवित्रः पवित्रवा सर्वावस्थाङ्गतो विवाह्यचमौरे सुन्दरी कैकं सौभाज्यङ्गि भ्यन्तरा सुस्यापैष्ट मयूरभव धान्यञ्चे धराकरं महाराणा चौब शिवतमन सुभाजतनुसुति मातरा सन्दुरि बिदु विश्वयाप भण्डविजय दायो बिमाय गिदिरा अंशुमानखो ओंखाम दौसिगोन आरो माने नियमखौ खालामसिगोन आरो बिमाय गिदिरनि आखाइजोंनो नियमखौ नै दौनिसै बिराद जागोन जादो बियो अंशुमाना बिराद एकदम मोनजायैनि जा गाबलाय लायदोसो नै दौनाया बिराद क्लाब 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 खालामबाय थादो बियो जानो थाखाय दायो माने नै मा बुङो दालायाव माइरं लेखा मा बुङो कलम बिनिफ्राय हा फैसा बायदिसिना माने दा संग्रायाव होनानै दोनबाय दायो अंशुमाना माखौ दाङो बेखौ नायनो नागिरदों आरो मोनसे नियम दङ ना होमबा मा दांदो ओंखाम दौओब्ला बिदि दांहोनाय मोनसे नियम गैया होमब्ला लोगोफोर थ' नै दा अंशुमानखौ दांहोदों आरो फार्स्टआवनो अंशुमाना माइ आरो फैसाखौ दांग्रोबाय आरो बिदिनो फारि फारि दांलांबाय थादों बियो गावनि मोजां मोननाय गावनि मेगन नोजोराव जाखौ नुदों बेखौनो दांलांबाय थादो थ' बे नियमखौ खालामबाय थादो आरो नै दायो दायो फुजाया जोब्बाय नालाय नै प्रसाद जाबाय बयबो प्रसाद जादों राननानै होबाय ना बोरमा बेदर बिथिं निरामिस भाजी आसार चाटनि सालाद दय पापर लोगोफोर जानोसै अंशुमननि माने ओंखाम दौनाय दिनै अंशुमना ओंखाम फार्स्ट जादों लोगोफोर थ' बेवहाय जोंहाबो नै मोनजानाय माने स्कपखौ मोनबाय थ' जानोसै नै बयबो जाबाय हटेलावसो खालामदों नालाय गावबा गाव सेल्फ सार्भिस लानानै जानांगौ आरो लोगोफोर थ' जानि गोथावनो जादो गोथावखौनो जादो दै नाफोर नांगौबा खोन्था लाबोना फैबावगोन गोथाव जा अंशुमाननि बिमाय बिमा बिफा जागासिनो नै बे बिफाया अंशुमाननि बिफाया बिनो लेट जाना फैनानै नोंसोरो साला ओइ लेट जाना फैदो आबा बिदों बाम जाना गाबनाय नै बिनानावा एकदम माने डिउटि खालामनानै नै दासो मोनफैदो लास्ट टिप
पुलिस बायदौ सानैबो ओइलाय मिस्टिखौ नायनाय खोन्थादो होमबा मानो लाबासै बाबाखौ ए बिनानाव मोनानो लास्ट दे जा जोंना प्रग्रामा जोब्बाय नालाय दा नै मना मनि बोनखां बोनसि खालामबाय मा बुङो न' फारसे फैसिगोन थ' बयबो जाखां लोंखां थांजोब्बायानो दा जोंबो थांनोसै आरो नै साफा सुफाबो खालामखाबाय मालाय हटेला थ' जोंनिया थांनायनि सम जाबाय लोगोफोर थ' थांनोसै नै फिसालायाबो आंना रेडि जाबाय थांनो थाखाय बयबो गावबा गाव फिसाफोरखौ होलायबाय बिफाफोरा थ' नै मालाय राननायफ्राबो थांजोब्बाय स्रां स्रिं खालामजोब्बाय लोगोफोर आंना फिसालाया आरो बेखौनो ओंखाम ओंख्रि लानाय बासनखौनो नायफिनदों गाव एसे दांनानै नायनो लुगैनानै थ' लोगोफोर जों दायो थांनोसै बाय बाय